हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर आं दाबसे जायगायाव थांनानै नै दा बावैसो सफैदों बेलासि समावहाय माने मोनसे जायगायाव थांनानै दा सफैनानै दा मा खालामखो बोरमाया माबाबाय थादों नालाय जोंनो दा फोसाब गोदान गांसो जानो मोजां हायाखैमोन दा बेखायनो हिन्जावा नै लाबोनानै खाफैबाय दा सुमफ्राम बिलाइ एसे सानाय बिसफ्रा खारबायदां माने मानै फान्था बोरमा दंमोन नालाय बेखौ फोसाबबाय डाक्टार लेंहरनानै दहायो दा बेवहाय बे मानैयानो माने सानायजों गांसो जायाखैमोन नालाय दा जि मोजां जाबाय नै सुमफ्राम बिलाइ सोमफायना होदों गोबाव जाबाय जानाया एसे उदै बुंदबलायबाय बिमाजोंबो थांनानै फैबाय नै बेवहायनो जागासिनो दं नै लला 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 सनदला नै बिसोर मानैयानो बिराद आराम जादों नै ओमफ्राय नैबेहाय बिमाया गांसो सावरायगासिनो दङ बेनो बिमाया बोरमा खानो नागिरबाय नै बेसाराफ्रा माने फोसाबजाबाय दहायसो फोसाबदों नालाय डाक्टारा बिजि गंनै होनानै थांबाय मासेयाव फान्था गोजामोन नालाय नै गांसो जानो हाबायानो एसे सागाबायदां एसे बिजि थुनायबो जाबायना नै बोरमा खाग्राया जोंना बेयावनो थाम्फै बिराद थाम्फै दङ बिराद आराम आजादि किलार सावलायलायना होयो थाम्फैनो खिन्थु माबा नालाय औवा सेरखाय बिराद थाम्फै जायो ओंखायनो किलार सावलायलायना होयो आरो किलार सावबाथाय आजादि उन्दुनोसै ओमफ्राय नैबाव फांसे फिसा सुमफ्राम बिफां दङ आरो सुमफ्राम दंफां बिनि दालायखौनो बोखानानै होगासिनो दं नै बारा गिदिर नङा फिथाइबो थायहांबायमोन थेवबो बिनि फिथाइया बिराद गोरा जागोन नै खारफाबाय थादों बारा थिग जानाय नङा बेयो जियानो गिसि जाना दंजोबो नै जोंना दासो नायसनदों दिनै सानसे माने लामनाय जायासै बारजों सोरोगौमोन बे दा बारजों सोरोगौमोनबाबो दा लामासै माथो खालामबावनो सेवसिगोन बेयो मोनामसिगोन दा बेखौ दासो हनै माबा लामलाबायदों नै बहा रानबावो बेलाय मोनामो नै दासो मोनानानै लामबाय सान्दुंआलाय गैखाया दिनै नै खोमसिसो बेबायदिनो सानसे माने हाहां माहां ओमफ्राय दा बेवहाय माने बारान्दायाव लामबाय आरो सानसे सान्दुं दुङाखै दै अखा हारां मारां दायो आङो माने ड्रेसखौ गानस्लायग्रोना लानोसै बेनि उनावहाय नाफोर बाथोन जानो मोनो खोमा एसे सेन साहैलाबायनोसै दुब्लिफ्राव नांगोना नाङाथाय दा अखा हाबाय थादोंमोन नालाय मैया दा मोनायावबो हाबाय बायनो हागौ एसे हायोबा नांबाय बायगोन दा बेखायनो आङो ड्रेसखौ गानस्लायनानै एसे ना साहैलाबायनोसै आरो बाथोनफोर मोनो खोमा दा लोगोफोर नायलांबाय थादो बिदिनो आङो मा देखायनो हायो नोंथांमोननि गेजेराव देखायलांबाय थानोसै ओमफ्राय नै लोगोफोर माने जोङो बेलासि समावहाय जमा साथामबो बेरायलायबाय आरो लामायाव बेलासि समावहाय जोङो दा जमायै फेमिलिजों बेरायग्लांबाय आरो खोमसि जाहांबाय एसे थाबायग्लांनो मोनोबा मोजां जायो ओंखायनो बेलासि समाव थाबायग्लांबाय जों साथामबो खोमसि जाबाय लामाथिं एसे थाबायग्लांनानै बार जानोसै बेलासि समाव थाबायनो मोजां मोनथारो नालाय नै बेलासि समाव बिराद मोजां कालबाराव जिरायबाय दसे सम बार जाफैदों न'आवल' थाबाय थाबा जाया नालाय गोसोफ्रा सान्ति जाया ओंखायनो दा बेलासि समावहाय कालबारफ्राव माने दसे जिरायग्लांफैदों जास्ट माने 1-2 मिनिटनि थाखाय बार जाग्लांफैदों आरो दा जों जमानो बेवहाय साथामजों फैदों दा खोमसि जाहांबाय माने अखायाबो हाबावनो हागौ बिसेस गैया दा मोनायाव फैबावगोन बे मैया मोनायावथ' बिराद मोजां हाबाय अखाया गोगोम हानानै थांनानै दै जालायलायबाय दुब्लिफ्रावबो दै जालायलायबाय दा मोनाफ्रावबो हानायनि माबा दं आरो
हानो हागौ खोमसि जाबोगासिनो दं जोमैयानो अख्राङाव ओमफ्राय नै बिथिं दै जालाजोब्बाय खोथिया फोलाजोब्बाय मानसिफ्रा नै ओमफ्राय दा दैनि आंखाल जादोंमोन दा एसे बारासो जालायलायबाय आरो थाम्फैबो अरबावा नै बार नांफैनायजों लोगोफोर बिराद मोजां जिरायनो हायो आरो बेलासि समाव नै लोगोफोर दाना बेरायनानै फैखांनानै जोङो दाना स्राय गाइखेर साहा लोंसै आरो गाइखेर साहा लोंनो नै फुदुंबाय माने दान्दिसे सम जोङो लामायाव थाबायग्लांनानै फैबाय देहाखौ ओरैबायदि फ्रेस मोनबोबाय गुसु थान्दा थाजिम बार मोनजानानै जोङो दा न'आव फैफिननानै गाइखेर साहा आराम लोंनोसै बेनिफ्राय ओमफ्राय हिन्जावा संनाय खावनायाव मुखुब जासिगोन ओमफ्राय आंहा दा माने फिसाजोनि थाखाय माने लेखा फोरोंनांसिगोन आरो आङो मास्टार जानोसै फिसाजोखौ एसे लेखा फोरोंफानोसै गाव हारसिंबो फरायजोबनो रोंजोबाखै नालाय दा बेखायनो साहा लोंखांनानै माने फिसाजोखौ लेखा फोरोंनोसै आरो दा बेबायदिनो संग्राया संबाय थाथोंसै नङा होमबा गाइखेरा नै रेडि जाबाय गाइखेर साहा फुदुंनो गेस लगायबायानो बरिया गोथाव फुदुं दै बरिया माने दखाननि बायदि हारसाफोरनि दखाननि बायदि गोथाव फुदुं नै लोगोफोर साया दुंबाय जोंसै दानिया बरिया रिफ्रेस मोनसिगोन सिथ्लायाव बेलासि समाव दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै जों साहा लोंबाय थानोसै साहा मोनाबायना लोंबाय नालाय दा बेखायनो भिडिअखौ दोनथ'नो गोनां जासिगोन आरो दा उनाव लोगो मोनफिनबावगोन नायनानै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हरबानो जाबाय दा बिदिब्ला नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय